खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी नोगोरमायाव पुलिस इनकाउन्टार सासे सिखाव जखम। नागाफोरा लांखारनाय मेरापानीनि लाइमोनखौ बोखांनो हाबाय। 300निबो बांसिन मासि लानानै नरेन्द्र मदिया गाहाय मन्थ्रि जाफिनगोन बुंदों हिमन्त। न' सिङाव बोखांदों सानै बैसोगोरा बिसि फिसायनि सह। क'क्राझाराव बुहुमनां आदिबासि दिबस फालिदों। बीरेन कुमार उजिर गोसोखां जोलुर बादायलायनायनि फाइनाल गेलेनाया थुंगेबाय। बासबारियाव 20 कोटि बुहुमनां आदिबासि सान फालिदों आसाया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव फिन पुलिस इनकाउन्टार सासे सिखावखौ थांखिनानै पुलिसा गुलि गावदों। थांनाय हराव नारेंगियाव बे जाथाया जादों। गुवाहाटी नोगोरमा पुलिसा आमिर आली मुंनि सासे सिखावखौ थांखिनानै गुलि गावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिगाङावनो हमजानाय सिखाव आमिर आलीखौ लानानै पुलिसा थांनाय हराव सार्च अपारेशन खालामनो ओंखारलांदोंमोन। बे समावनो आमिर आलीया हरनि खाबु लानानै पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमा लांनो नाजायो। जाउनाव पुलिसा आमिर आलीखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव आमिर आलीनि आथिङाव गुलि नांनानै जोखोम जादों। बबेखानि पुलिस इनकाउन्टाराव जोखोम जानाय आमिर आलीखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। पुलिस रिपर्ट बायदिब्ला आमिर आलीया गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलाव मबाइल फन सिख'नाय आरो आइजोफोरनि गोदोनानि चेन आरो खोमानि सना बायदि सिख'नानै खारनाय बायदि जाथायाव लोब्बा दङमोन। दुथां नागाफोरनि आखाइनिफ्राय उदां खालामनो हाबाय मेरापानीनि लाइमोन बाबु गगैखौ। नागाफोरा लांखारनाय बाबु गगैखौ दिनै फुङाव बोखांनो हाबाय। मंगलबारखालि बेलासियाव मोसौ लायनो थांनाय समावनो बाबु गगैखौ नागाफोरा लांखारदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला नागाफोरा गावनि मोसौखौ हमना लांनायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बाबु गगैया गावनि मोसौ नागिरनानै थांनानै नागाफोरजों दान्थे बिदान्थे जाहैयो। बेनि उनाव दुथांफोरा नागालेण्डनि भान्डारी पुलिसखौ लाना फैना बाबु गगैखौ न' खाथियावनो गाज्रि बुग्लियो आरो गारियाव दैखांनानै लानानै थाङो। बे जाथायनि बागै खौरां बिजोङाव खौरां फोसावनायनि उनावनो जायगानि रायजोफोर, CRPF आरो मेरापानी पुलिसा बाबु गगैखौ उदां खालामनो थाखाय नागा पुलिसखौ नारसिनो। जाउनाव नागा पुलिसा बाबु गगैखौ लाबोनानै CRPF जवानियाव गथायफैनो गोनां जायो। बेनि बागै नागाफोरजों लांखारजानाय बाबु गगैया खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नागा पुलिसा बिखौ गाज्रि बुग्लिनायजों लोगोसे बिसोर थानाय हायाबो नागालेण्डनि होननानै हुमखि होदों। मख'नो गोनांदि आसाम नागालेण्डनि सिमनायारि ओनसोल मेरापानीयाव जानाय बे जाथाया ओनसोलाव बयखौबो गिखां होफिनदों आरो दुंहाव थासारि लाबोदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय BJPनि गाहाय मावख' बाजपेयी भवनाव दिनै BJPनि मोनसे गोनांथार मेल खुंदों। सा सानजा रायजोनि BJP दैदेनगिरिफ्रा बाहागो लानाय बे जथुमाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। BJPनि बे मेलाव नर्थ इस्ट डेम'क्रेटिक एलायन्स सुंदियै NEDA नेतानि लिंथुमगिरि आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लादों। आसाम स्टेट BJPनि आफादगिरि भबेश कलिता आरो त्रिपुरा स्टेट BJPनि आफादगिरि राजीव भट्टाचार्यआबो मेलाव बाहागो लादों। बे समाव मणिपुरनि थासारिया गाहाम नङाब्लाबो मणिपुरनि मोन्नैबो लकसभा बियाबाव BJPआनो देरहागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। बेजों लोगोसे 2024नि लकसभा बिसायख'थियाव BJPआ सा सानजा ओनसोलनि गासै 25 बियाबावबो देरहागोन। 2024आव BJPआ 300निबो बांसिन मासियाव देरहानानै खुंथाय गोहोआव फैफिनगोन आरो नरेन्द्र मदियाबो थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि जागोन होननानैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामदों। बबेखानि फैगौ 10 आगस्त खालि गोदान दिल्लीयाव आसामनि गासैबो मन्थ्रि आरो MPफोरखौ लानानै मोनसे गोनांथार मेल सावरायगोन होननानैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों।
हाइलाकान्दि जिल्लायाव सोमोनांथावै सानै बैसोगोरा बिसि फिसायनि गोथै सह बोखांनो हादों। निजा न'नि मोनसे खथायाव सानै बैसोगोरा बिसि फिसायनि गोथै सहखौ दिनै बोखांदों। हाइलाकान्दि जिल्लानि लालापुर गामियाव जादों बे सोमोनांथाव जाथाया। बबेखानि दिनै खथा सिङावनो सोमोनांथावै गोथै सह बोखांनो हानाय सानै बैसोगोरा बिसि फिसायखौ आजिरा मोननाय फोरोंगिरि पराशुद्दीन बरभुइया आरो बिनि बिसि मनवारा बेगम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला न'नि इनभार्टारनि साखाथियाव गोग्लैनानै थानाय थासारियाव पराशुद्दीन बरभुइया आरो बिनि बिसि मनवारा बेगमनि गोथै सहखौ बोखांदों। ओरैहाय बे जाथायखौ गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै आरो बियो मोनसे बुथारनाय जाथाय होननानै अजद लाबोदों नखरनि सोद्रोमाफ्रा। सानै बैसोगोरा बिसि फिसायखौ सिनाय मोनि दुथाङा बुथारनानै गालांदों होननानै नखरनि सोद्रोमाफ्रा दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझाराव बुहुमनां आदिबासि दिवस फालिदों। आदिबासि फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझाराव आदिबासि दिवस फालिनायजों लोब्बा लानानै गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। शान्तिनगरनि अष्टमी गाथोननिफ्राय क'क्राझार नोगोरसिम गोजोन हानजा सुरनाय जायो। आदिबासि हारिनि 100निबो बांसिन सुबुंफ्रा आखाइ आखाइ बेनार, फेस्टुन आरो प्लेकार्ड लानानै हानजा सुरनायाव बाहागो लादों। बबेखानि बे हानजा सुरनायाव आदिबासिफोरनि दाबिफोरखौ लानानै हज्रि खावनायखौबो नुनो मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हानजा सुरनाया क'क्राझार नोगोरखौ गिदिंनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव फोजोबहैयो आरो जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखांलाइ दैथायहरनाय जायो। बबेखानि आसामाव जिउ खांनाय आदिबासि हारिखौ एसटि खालामनाय दाबिजों लोगोसे साहा बागाननि मावफारियाफोरनि सानफ्रोमबोनि मजुरिखौ 525 रांसिम बांहोनाय, आदिबासि हारिनो हानि मोनथाय होनाय आरो हानि पाट्टा होनाय बायदि बायदि दाबिफोरखौ गोसोखांलायाव रोखायै लिरनाय जादों होननानैबो मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय सालबारि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव आरो पायनियार क्लाब पालसिगुरिनि बानजायनायाव बिरेन कुमार उजिर गोसोखां जोलुर बादायलायनायनि फाइनाल गेलेनाया पालसिगुरि गेलेग्रा फोथाराव थुंगेबाय। फाइनाल मेचनि जोलुर बादायलायनाया साउदुरपिटानि दानसोरां स्पर्ट्स क्लाब आरो बासबारि बागाननि बिरसा मुन्डा स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जादों। बिरेन कुमार उजिर गोसोखां जोलुर बादायलायनायनि फाइनाल मेचखौ बेखेवगिरि महरै बाहागो लादों सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि बोसोनगिरि मुकुल चन्द्र बर'आ। सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि दैदेननायाव बिरेन कुमार उजिर गोसोखां जोलुर बादायलायनायाव गासै मोन 23 जोलुर गेलेगिरि हानजाया बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। मंगलबार खालि बे फाइनाल मेचआव साउदुरपिटानि दानसोरां स्पर्ट्स क्लाब आरो बासबारि बागाननि बिरसा मुन्डा स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जादोंमोन। फाइनाल मेचआव दानसोरां स्पर्ट्स क्लाबा 2-0 गलाव देरहासार जानो हादोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय बासबारिनि फातिमाबाद बिर बिरसा मुन्डानि मुसुखा खाम्फानि लांगोना मोखाङाव दिनै बासबारि आन्सलिक आसानि बानजायनायाव आरो जायगानि रायजोफोरनि हेफाजाबजों 9 आगस्ट 27थि बुहुमनां आदिबासि सान फालिनाय जादों। दिनैनि बे बुहुमनां आदिबासि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गोदोनिफ्रायनो आसामाव थानानै जिउ खुंबोनाय गासै आदिबासि, मुन्डा, सावथाल, गर, खारिया, उरां, बराय, कन्डक, हो आरो भुमिज बायदि जनगोष्ठीनो थाबैनो जनजाति खर'नि मोनथायखौ होनांगौ होननानै दाबि खालामदों। बुहुमनां आदिबासि सान फालिनायनि गेजेरजों जनजाति खर'नि दाबिजों आखाइ आखाइ बोरला थिर गावग्रा लानानै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानानै बायदि बायदि स्लगानजों ओनसोलखौनो गोमसार होदों। दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों आसामनि पाब्लिसिटि नेहाथारि मानसुख सांकारिका, बासबारि आन्सलिक आसामनि नेहाथारि बिश्वनाथ कुजुर, बासबारि आन्सलिक आसामनि आफादगिरि एस.एम. हेम्ब्रम, सेन्ट्रेल कमिटि आसामनि रांगोरि नेहाथारि रन्जित उरां, बाक्सा जिल्ला आसामनि सोलोंथाइ नेहाथारि एलबार्ट चानसी, बरपेटा बजालि टि ट्राइबेल आदिबासि वेलफेयार बोर्डनि चेयारमेन सन्जीब अरांजों लोगोसे खौसेथि जानानै जयै जनजाति खर'नि दाबिखौ जोंनो नांगौ होननानै दाबि खालामदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।